हाय लोगोफोर दिनै फिन खेबसेबाव नोंथांमोननि सेराव मोनसे गोदान ब्लग लाबोफिनबाय आरो दिनै माने ना सारनो नागिरदो ओरैनो टाइम पास ओरैबायदि बोथोरा गरम ना भगबान सानब्रै सानबा जाबाय जे ओरैबायदि गरम नङा होमबा नोंथांमोनाबो दे थानो सुखुवाखै मानो सुखुवाखै आरो बिदिनो आंबो थानो सुखुवाखै आरो दिनै जोंहा माने ना सारनो नागिरदों नोंथांमोननो दिन्थिगोन जे बेयावहाय ना सारनो नागिरदों आरो बे ना सारनायनिनो दिनै मोनसे सर्ट ब्लग होगोन नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय माने एन्जयमेन्ट जागोन होननानै आं सानदों मानो होनब्ला जागोन ना जाया उनाव मिथिगोन नङा होमब्ला भिडिअखौ जोबजासिम नाय आरो जोबजासिम नायनानै माबायदि मोनदों माने कमेन्ट खालामनायाथ' दा बावखा नङा होमबा बिदिनो आङो दायो बिजोंहाय माने ना सारनो थांगोन आरो नोंथांमोना नायलांबाय था आरो चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै प्लिज Bapak re, na guru gede no, serli le. Nere na dana. Ini nama wa ya. Dem nama wa geja bangsin, nama wa fitigri. Ini nama wa zoma zana deng niyo. Ini hagra singo nama wa zoma zana deng. Zoma zana baik jangan mungkin. Nih. Kenapa deh? Tidak. Ayo. Wow. Ibe ayong ibe jadeng babu jangan difongbai. Be jabai gamini ayong. ini naya thijubay naya nih mau naya nih logoफोर Nafstiri nama wa gassib. ini fitigiri na Nih ayonga hagraka mane ज' खालामनानै माने नाखौ नारबोगासिनो दैखौ बिराद गरम माथो नाया लोगोफोर बिराद गरम मोनबायलै गरम नाया nih itu माने ना फिथिख्रि ना मावा इफोरबायदियानो गोजामोन आरो नाया इयो निया nih नाफोरा ना फिथिख्रि ना मावा इदिनो गोजा बांसिन माने मागुर नायाथ' मुंनि आन्थासो मासेल' मोनदो बिराद ना मावा ना फिथिख्रियानो बांसिन आरो आंथ' बिदिखौसो गाहाम मोनखायो ना फिथिख्रि ना मावा बेबायदिखौसो जानो मोजां मोनखायो आं nih नाय लोगोफोर nih आयु nih मुस्रियाव माबायदि नांदो जेयाव बेखिनिया जादों दिनैनि सारनानै मोननाय ना फिथिख्रि ना मावा ना लोगोफोर जोंहा ना सारनाया दायो जोबथ'बाय आरो बिदिनो दिनैनि बे भिडिअखौ फोजोबनायनि लामा फैबाय आरो दिनै बिदिब्ला नोंथांमोननिफ्राय बिदाय लाथ'नोसै स' बाय